गिबियावनो खुलुमबाय मैयायो जोबथेसालिनिफ्राय बारग'नाय बा उदां जानाय आदामोननि भिडिअ हेंगारदोंमोन। बे भिडिअ नोंथांमोननिफ्राय गोबां अनसायनाय मोनदोंमोन। जियानो जाया मानो जानुवारि दानावनो बिथांमोननि सायाव हाग्रामा महिलारि मानाव गेदेर बिटिसिनि चिफ बिथाङा मोनसे बिबुंथि होदोंमोन बा बिथाङा मोनसे फोरमायथि होदोंमोन भिडिअनि गेजेरजों। बे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन बिथाङा मा बुंदोंमोन। दा जोबथेसालियाव थानाय आदामोनखौ उदां जानायखौ कमेन्टनि गेजेरजों नुनो मोनो आरो रायजो राजानि गोसोनि गेजेरजोंबो जों नुनो मोनो जे जोबथेसालियाव थानाय आदामोना उदां जाथोंसै, उदां अख्रांनि सिङाव फैनो हाथोंसै आरो रायजो राजाखौ समाजखौ हारिमुखौ सिबिनो थाखाय बिथांमोना खाबु मोनथोंसै। स' जियानो जाया मानो भिडिअखौ नोंथांमोननि खिन्थिगिरिनि बेनि उनाव फंसे खोथा नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावगोन। केस फोजोबनांगौ, रिहाबिलिटेसन जानांगौ, ओमफ्राय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ। जेलाव थानायखौ गहोनो हागोन, जागोन। रन्जनबाबो गगोन, सोरबाबाबो गगोन। खिन्थु केसखौ आं बुंगोन, केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस। जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स, आङो जेलनिफ्राय गदों नंगौ। आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे। दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा, मानसिया फ्रि जानांगौ। जिहेतु बिसोर सुक्तिखारि, सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो नाङा, बे फ्रि जानानै थानांगौ। केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो, बे थांबाय थागोन। जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन, जेलनिफ्राय गगोन। आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आंहा मोनसे आत्मबिसास, आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला। 3 फासि जानायनि माबा दं नंला। आङो स्पट मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों। सिम्पोल मिथिबाय। बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार, बेसे जागोन दा बन्द' जागोन होनना बुंदों आं डाइरेक्ट। बेखौ एकदम दा खालाम, नोङो जेराव दोनदोंथ' बे केसा सोलिलांबाय थागोन, खिन्थु फासि शब्दखौ बोखार। बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं, नायबाय था। रन्जन दैमारिया मा गवा जादों, फाग्ला सुखिया खालामना जेल जाजायो। बेलाय मानि मा सुक्ति जाखो, बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना, जों डाइरेक्ट बुंनो हायो। बबेहाय नुफेरा फालाय, बबे दुनियाव नुफेरा, डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा। सुक्ति खालामबायथ' मानसिया, सानसेनि थाखाय सुक्ति खालामबाय। केसाथ' नंगौ थागोन, बे सिस्टेमाव जोबलांनांगौ। 8 बोसोरानो लाथों, 10 बोसोरानो लाथों। जेनेबा आंबो निजे बुंबाय, आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन। दा बिसिनाव बिदिनो जागोन। मानसियानो जेलाव थाबाय थायो बिदि जागोन। दा बेफोरखौ गोरा जानानैल' था, आं मावगोन, आं बिसास दं, आं हागोन बायदि मोनदों दे। एकर्डखौ खालामदों जेब्ला गोजोन गोरोबथाय होननानै, अब्ला गोरोबथाय खालामनायनि उनाव जायनि थाखाय गोरोबथाया जादों, जायनि थाखाय गोरोबथायखौ खालामनाय जादों गोजोन गोरोबथाय, बे पिस एकर्डखौ खालामनायनि उनाव जोंनि आदामोना न'खराव थानायखौ, न'खराव रुजु-रुमुयै बिमा बिफाजों खबसे जानायखौ जों बयबो लुबैयो। बेनिखायनो आं आसा खालामो बे गोरोबथायनि गेजेरजों गोबाव जादोंमोनबाबो बा गोबाव जालांबायबाबो गासैबो गबोथोंसै आरो बेखौनो आसा खालामो। लोगोसे डियार नाब्ला सार बिथाङाबो गनानै फैथोंसै, रायजो राजाजों खामानि मावलांथोंसै हारिनि थाखाय, जे हारिनि थाखाय, गावनि जाथिनि थाखाय एसेबां सम, एसेबां दिन, एसेबां बोसोर जेब्ला जुजिबोबाय खैफोद आफोदनि गेजेरजों। बेनिखायनो जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोथोंसै आरो जोबथेसालिनिफ्राय ओंखारनायनि उनाव रायजो राजाजों दान्दिसे मोजां गाज्रि रायज्लायनो हाथोंसै, हारिखौ फोजानो हाथोंसै, हारिखौ सुस्रांनो हाथोंसै।
दा बेखौनो आं मिजिं खालामो नङाब्ला जोंनि पिस एकर्ड जाय सुबुङा जाय मानसिया जाय पार्टिया बा जायफोर दिनै एकर्डखौ खालामबाय गोजोन गोरोबथाय बिथांमोना जुदि जोबथेसालियाव थानो गोनां जुदि जायोब्ला बे गोरोबथाया मा मिनिङा मा जागोन बे गोरोबथायनि बेनिखायनो जों गासैबो नाजानांगोन बिथांमोनखौ बख'नो थाखाय जोंनि गेदेर गोलाव जायफोर दङ दिनै मासियाव जिरायनानै बिथांमोनाबो नाजानांगोन खौसे जानांगोन जोङो स' जियानो जाया मानो हारिनि थाखाय नांबोनाय बै आदामोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै बिदिखौ दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि